जोंनि बिश्नाथ हालामजों नांजाबनानै थानाय अरुणाचल रायजोनि नौमारा पिकनिक स्पटआव दिनैनिफ्राय 1 जानुवारिनिफ्राय रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै रंजागोन, पिकनिक जागोन, बेदर जागोन, जौ लोंगोन, मोसागोन। बिनिखायनो नोंथांमोनखौबो वेलकाम खालामबाय टु दा नौमारा पिकनिक स्पट। गेलेनो थाखाय झुलना दलंबो दङ। सिगां नोंथांमोननो मोनसे भिडिअनि क्लिप्स दिन्थिगोन। आंहा फंनैसो बुंनो गोनां दं, आं उनाव बुंगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सिगाङाव रायजो राजानि खुलुमनाय थाबाय, खुलुमग्रोबाय होनना बुं। सिगाङावनो आंनि रायजो राजाखौ खुलुमनाय आरो सिबिनाय माबाफोरनो जाहैबाय। नोंहा मा जादों? आंना माने हिनजावा थांनाय बिस्थिबार खालि 9 थारिख खालि गोमानानै दङ नालाय, ओमफ्राय बेंक पासबुक माबा फट' खिथाबैनो होननानै थांदोंमोन, दिनैसिम फैयाखै। नोंनो खोन्थालांदों? खोन्थालांनाया लांदोंमोन फट' खिथाबैनो होननानै, ओमफ्राय दिनैसिम फैयाखै दासिमबो। रायजोफ्रा माने बेखौ दासिमबो फैयाखै ना? गाबनो नाङा दे, मोनगोन। अननानैबाबो नागिरना होफैथारनांगौ। दा उन्दैखौ आलाय सिलाय गारनानै थांबाय बियो। ओमफ्राय दा नोंनो फन खालामदों ना खालामाखै बेलाय? फना खालामहरदोंमोन। दा अबाव दङ खोन्थायाखै? बेयो खिन्थानाय जायाखै, गाव बबाव दङ। जायखिया रायज्लायहरदोंल', गाबनानै रायज्लायहरदों गावबो। हाबा जाबाय होनना बुंहरदों? हाबा जाबाय होननानै बुंहरदों बियो। दा होमबा डिसेम्बर 9 थारिख बिस्थिबार बारायनिफ्रायनो गैया? बे समनिफ्रायनो गैया। नों खाथि खाला खबर लायाखै, नागिराखै? लानाया लादोंमोन, गैया, नागिरबाबो मोनासै आङो बेखौ। होमबा दा मानसिखौथ' जों नागिरथारनांगोन। बेखौथ' नागिरथारनांगोन रायजोफ्रा। दा जों थानायावबो केस होनांगोन, आरो इउटुबारफोरनो जोङो खबर हरनांगोन, ससियेल मिडियायाव जोङो होनोसै। ओरैबाबो नागिरना होथारनांगोन आरो। दा बे गाहायाव होनाय मबाइल नाम्बार, जाय बिथांमोनहा बे मानसिखौ जेरावखि थाया मानो नुबायबायोबा ससियेल मिडियानि गेजेरजोंबाबो गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो हागोन, खोन्थाहरनो हागोन। गामिया जोंनि एड्रेसा जाहैबाय फुराना आमगुरि, पस्ट अफिस कारिगाव, जिल्ला क'क्राझार। दा बिथाङा गावनि हिन्जाव गोमानायखौ नांफिनगौआनो जाहैबाय। दा अननानै रायजो राजा एबा बिदा फंबायमोनहा जेरावखि थाया नुयोबा बे गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव खोन्थाहरदो। आं एसेखिनिखौनो जिखि आफादानो जाया, आफादनि गेजेरजोंबाबो जिखि आफादानो जाया, नोंथांमोनहा बे हिन्जावखौ नुयोबा, जोङो फटकबो होखाबाय, बे फटकखौ नायनानै नुबायबायोबा मबाइल नाम्बार होखानाय जादों गाहायाव। दा बे मबाइल नाम्बारावनो खोन्थाहरनो हागोन। मामिखौ अननानैबाबो आं नांफिनगौ। दे नों होनदो। आंनोबो नांफिनथारगोन बेखौ। हनै आजायाबो अन्थाव बाथाव दङ, अन्थाव बाथाव दङ। उन्दैयाबो नै स्कुलावबो थांनायानो गद जाला बिमा गैयिखायनो। गासिबो गोसोखांबाय थायो।
साननायफ्रानो गासिबो गथ'आबो गोसोखांबाय थानानै आंहाबो बिहामजोखौनो आं फिनथारगौ आंनो फिसौखौ आङो बेसे आदर खालामनो आङो बिसिबां नांगौ आंहा बिसिबां गोसोखांबाय थायो मा मोननानै खालामखो बियो गथ'आ आं जि मोजां मोनोसोमोन बुंबायसो थायोमोन आङो मानो गोसोखांनानै मा दुखु मोननानै खालामखो बे गथ'आ बे थांखालि फन खालामदोंना खालामाखै नोंनाव फनखौ खालामदोंमोन खालामनाया एखमबा थिख'याव थांदों होनदों एखमबा माबायाव थांदों होनदों बाथिपारायाव थांदों होनदों बियो ओमफ्राय एखमबा माबायाव दङ गुवाहाटियाव दङ होननानै बुङो ओमफ्राय गैया मानसिखौनो मोना सिगाङावथ' फन हरदोंमोन जेनेबा बियो थिफायाव दं सरलपारायाव दं क'क्राझाराव दं होननानै बुंदोंमोन दा आरो बिनि उनाव फन हरबावदोंना हरबावाखै बिलाय बेखौ हरदोंमोन हरनाया नै दाख्लै जायखिया खनसे हरबावदोंमोन आरो ओमफ्राय हाबा जाबाय माबा जाबाय होननानै बुंहरदों आरो गावबो ओमफ्राय मबाइलखौ सुइच अफ लायोना मायो बिलाय मबाइला सुइच अफसो लायो बियो गैया गाव हरनोबाल' खेङो औ रायजो राजानिसिम खुलुमनाय माबा हरनाय जाबाय आं जेरैबाबो बे हिनजावखौ नांफिनथारगौ आरो अननानैबाबो नोंसोरो आंनो बे हिनजावखौ हमनानै लाबोनानै होफैथारनांगोन हमनानै खोन्थाहर नाम्बारा आङो आंनि नाम्बारखौ मबाइल नाम्बारखौ बे गाहायाव माबायाव होनाय जाबाय जायखिजाया बे नाम्बाराव फन हरबानो जाबाय आंनिखौ होमबानो मोनोबा खोन्थाहर मोननानै खिन्थाहरबानो जाबाय बे नाम्बाराव गोजोन्थों थारैनो भिडिअखौ नोंथांमोना नुबाय जायफ्रा भिडिअखौ नुबाय आं बिसोरनि थाखाय मोनसे खोथा बुंनो लुबैयो बे जाहैबाय माने मोनोब्ला जायब्लाबो गोमानायखौ मोनफिनजानो लुबैयो बिथांनि बिसिया गोमानानै बा खारनानै दङ आंनि बे अकेजनाव बिदि जानायमोनब्ला नोंखौ नाङैखायसो बे थांखादों नोंनि फेमिलिखौ नोंखौ सैयैखायसो मा दरखारनो नागिरफिननो दरखारसो होनगौमोन आंनि बेलायावबा थानो लाब गैया नोंखौ जुदि सैखायानो बे नाङानोब्ला नोंनो माने सासे हौवाजोंनो मोजां रायजो जानो हायाखैबा सानै साथाम साब्रै बबाव मोजां रायजो जाहैनो हानो बेलाय नैबे खोथाया फैयो आरो बे सैथोखाबो अराय सैथो बेखायनो हगारनानै होनांगौ आरो फैफिनबा लानाङा नांगौबा लेंहरनानै एसे नोंनाव एसे सलिनो आन्था दङब्ला 1 लाख 2 लाखसो लांफै संसार जानायाव नोंहा बेलेगजों जाहैबायोब्ला खस्थ' जानो हागौसो होनहरबावनांगौ आंनिबा आरोना गाज्रि जादोंबा कमेन्ट होनो हागोन थ' गोजाम बोसोरा जोब्बाय नै लास्ट बेवहाय सोरनो लटारि नांगौ लटारिखौबो आं बावनो बुंफाखानाय जाबाय बे